नों जोहोलावखौ मोजां मोनो होनलाय बाबा आंथ' बेखौ मोजां मोना वाह गलाफी वाह नोंनि गोसोआ बेसे नेहात बावबाय नों दिनै जों सानैनि मोजां मोनलायनायखौ बावबाय नों दिनै जों सानैनि समायखिरा लानायखौ बिदि खालामनांगौमोनबा नों आंनि गोसोजों गेलेनायनि मोन्थाय गैयामोन गोसो गोरोबनायनि बाथ्राखौ लानानै जिउ मोननैजों गोरोबनायनि सिमां नुहोनो नाङामोन हाजों अख्रांजों माब्लाबा गोरोबनो हाया जोहोलाव नों बायदि थाइसे थाखा गैजायै निखावरिया आंनि लाइफआव मा गोजोननाय होनो बाथ्राखौ नों सिगाङाव बुंखानायमोनब्ला दिनै बुंनांनाय नङामोन जेखि जाया मानो नों आंखौ नेवसिदोंब्लाबो आं इसिबां दुखु जानाय नङामोन जुदि नों हारसा हौवानि अनगा बर' हौवाजों जुलि जानायमोनब्ला गुबुन हारिजों जुलि जायै जायै बर'नि सुबुं अनजिमा खमायलांनाया बे सहायथाव नङा बेफोरखौ नों फोरोंनाङा मिथिबाय मिथियाबा खोन्थानायखौ फोरोंनाय ना नोंसोरबायदि गोरों गोरा बर'नि माहाजोनफ्रानो जुदि गाव गावनि फिसाजोफोरखौ गुबुन हारिनो बिलाइ हरोब्ला निखावरिफोरखौलाय मा होननो मा बोसोन होनो